सानसेनि रादाबखौ फरायदों फिलिपाव ब्रह्मआ। आबिर फोरबोनि समावनो बाक्सायाव सानै लाइमोन फनिन्द्र दैमारी आरो दिंखु बर'आ सौग्रावनायाव जिउ गोमादों। मिरु इउपिपिएल आइजो गांखंआ गाबोन मुलुगनां आइजो सानखौ चिराङाव फालिनो आबुङै साखाफारा जाबाय। सालाकाथिनि साहा बागानाव बिपिएफ दोलोआ गोबां दालाय आफादखौ लानानै थान्दै मेल खुंदों। मेलाव बाहागो लानानै एमसिएलए देरहासार बसुमतारिया गोख्रोङै बुंदों बिपिएफनि रावबो मावथिफ्रा इउपिपिएलआव हाबा। क'क्राझारनि खोदोमथलायाव अर्किड बिउटि पार्लार एन्ड ट्रेनिं सेन्टारा ट्रेनिंनि सार्टिफिकेट गथायदों। भेरगावआव बिटिआर सरकारनिफ्राय ना फालांगि खालामग्रा सुबुंफोरनो साइकेल राननानै होदों। पिएमएवाइनि न' लुफुंनायाव रायजोफ्रा जाख्ल'नायनि सन्देह खालामनायनि सायाव मासिगिरिया खेंफोरथि होदों। एम्सनि बारग' बिथांखिनि डक्टर गुलेरिया सांग्रांथि होदों। कभिड बादिनो H3N2 भाइरासआबो गोसारनो हमदों। बरिमुगाव श्री श्री कृष्ण देवल जात्रा फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों जागायजेनबाय। बर'नि गोख्रों फुटबलार उपुर्णा नार्जारिनि दैदेननायाव भारतनि आइजो हानजाया मेचखौ गोबां गलाव देरहादों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनायाबो एसेनोसै। गोजोन्थों।